मानोना जोङो जोंनि समाजखौ गुबुंले जानायखौ जों हास्थाया सोरबाया एमजेआनो गाज्रि सोरबाया प्रितियानो गाज्रि सोरबा स्टारलिनायानो गाज्रि होननानै बुंलाबो आं आंनि खुगाजों आं सोरखौबा गाज्रि आमुगा बेबायदि थुमुगा बेबायदि होननानै आं बुंनो हाया स्टारलिनानि लाइफजोंनो आं दिनै जोंनि माखासे सिख्लाफोरखौ आं बुंहरनो आं हास्थायदों रायजोफोर एमजेजों प्रितिजोंथ' दा गोरोबफिनलायबाय नङा होमबा आरो बयबो रायजो राजाया गोजोनबाय नाथाय किसुमाना दायो मा जादों एमजेआनो गुन्दा प्रितियानो गाज्रि साला बै हिन्जावसाया नुखा खोनाखा मिथिखा मानो हाबसन फैनांगौ नङा होमबा बियो बैजों सापर्ट बियो बैजों सापर्ट बियो बैजों सापर्ट दिनैनि दिनाव माने गावनि फसायनायजों गाव सापर्ट आरो गाव जायखौ हामजायो बेजों सापर्ट दानिया आंबो फारसेथिं गोजोनदोंब्लाबो फारसेथिं मा आंहा साननांगौ बा जों साननांगौ बाध्य जानानै फैदों बे बाथ्राया जाहैबाय दिनै आङो सोरबाया एमजेआनो गाज्रि सोरबाया प्रितियानो गाज्रि सोरबा स्टारलिनायानो गाज्रि होननानै बुंलाबो आं आंनि खुगाजों आं सोरखौबा गाज्रि आमुगा बेबायदि थुमुगा बेबायदि होननानै आं बुंनो हाया आरो आं बुंनोबो गोसो जाया बेसांखिनिखौहाय नाथाय आं जेनेरेलि बेखौ आं बुंनो हास्थायो बुंनो हास्थायो नाथाय आं बिनि सिगां आं बेखौ बुंनो हास्थायो जे जिथु आंनि न' बेखौ सासे मानसिया ओरैबायदि बुंहरबाय आरो मालायखौ बुंनो नाङा नों गावनि न'खौनो नों बानायग्रोनानै ला गावनि न'खरखौ नाय होननानै अके आं मिथिगौ आंनि न'खरखौ नायनांगौखौ बा आंनि न'खरनि जिथु हाल साल बेखौ जोथोन लानांगौआ बे आंनि बिबानखा आं बेखौ नायगासिनो दंखायो टेनसन लानांगौ गैया नाथाय समाजाव जोंनि माखासे बुजिनो गोनां माखासे मिथिनो गोनां माखासे सानख'नो हायै बाथ्राफोरखौ बुंनांगौआबो जोंनिनो बिबान आरो बे बुजिख'नो हायै मिथिख'नो हायैखौ जों फोरोंनायाव जों बुंनायाव जोंहा जेबो खहा जायाखै बा नोंसोरहाबो जेबो खहा जायाखै दानिया स्टारलिना प्रिति आरो एमजे बिसोर साथामनि गेजेराव लाइफआ जिबना मोनसे दाङाबाजि बा दावहानि गेजेरजों बिसोरो जुजिनानै दङ होननानै जों बुंनो नांगोन दानिया प्रितिहाबो गोरोन्थि दं एमजेहाबो गोरोन्थि दं स्टारलिनाहाबो गोरोन्थि दं जायहा एमजेखौ सापर्टआव होदों जायहा प्रितिखौ सापर्टआव होदों जायहा स्टारलिनाखौ सापर्टआव होदों जों साफ्रोम सापर्टार्सफ्रा गावबागाव सापर्टार्सफ्रा गावबागावजों मिथिनानै लानाया बा बुजिनानै लानाया जोबोद गोनांथार दानिया प्रथमाव प्रितिनि गोरोन्थिफोर जायखौ आं खोनादों जायखौ आं मिथिदों खोनानाय बायदिब्ला एमजेआ गोबांबार प्रितिखौहाय गावनि न'आव लिंहरबाय आरो बेजों लोगोसे साख्रिखौ गारनो हाया हिसाबै प्रितिया माब्लाबा सम लानानै न'आव फैगारनो नांगौमोन बियो प्रितिनि मोनसे गोरोन्थि जेरावहाय बियो अलरेडि मेरिड बा हाबा जाखाबाय मास मोननैजों फै मोनथामजों फै मोनब्रैजों फै सुटि लानानै माब्लाबा न'आव साननै सानथाम सानब्रै सानबा थाफैनानै बिहाव बिखुनजोखौबो सिबिनायनि खाबुखौ बियो लाफैनांगौमोन नाथाय बिनि जिबनाव बेबायदि सिबिफैनाय बेबायदि नायफैनाय बेखौ एमजेआबो मोनैलाय बिनि गोसोआ बायबाय दानिया एमजेहाबो माखासे गोरोन्थिफ्रा दं बे एमजेनि गोरोन्थिफ्रा जाहैबाय जुदि गावनि हिन्जावा गमायनो नोंनि खोथा लायाखैब्ला नोंनि खोथानि उल्थाब्ला नोंनि बिमा बिफाखौ जुदि आसिगुर बिजौनिबो जुदि मान होआखैब्ला एमजेआ बेखौ बै समावनो रायजो राजाखौ लिंथुमनानै मोननै रायजोखौ लानानै प्रितिजों सोमोन्दोखौ जेसेबां हायो थाबनो बोखारनानै लानो हागौमोन आरो नांगौमोन आरो बेजों लोगोसे गाव मिथिखानाय बुजिखानाय
जे सासे हिन्जाव थैयै सायाव बियो गोदान हिन्जाव बियो लाफिननो मोना होननानै नाथाय अब्लाबो बुजिसेयावबो सासे गियानि मूर्ख बायदियै बियो जेरैहाय आयेना थोना गावनि धोरोमा थोना बेयावबो बियो बुजिसेयावनो एमजेआ सासे गोदान सासे सिख्लाखौ बियो गोसो थोबाय आरो बियो लानानै बेरायबाय बेयाव मोनसे बिहा गेदेर गोरोन्थि जाबाय जायखौ बियो मावनो नाङामोन दै बेनि उनाव बिनानाव स्टारलिनाहाबो गोथौहैनो साननांगौ दंमोन आरो गेदेर गोरोन्थि दंमोन दै बे गोरोन्थिया जाहैबाय जे बियो मिथिखागौ जे बेहा हिन्जाव दंखायो हाबा जाखानाय गथ' दंखायो होनना मिथिखादों सानसे जुदि हिन्जावा फैयोब्ला आं खारनो नांगोन होननानै बियो मिथिखानांगौमोन दानिया आं दिनै बुंनो नागिरदों स्टारलिनानि लाइफजोंनो आं दिनै जोंनि माखासे सिख्लाफोरखौ आं बुंहरनो आं हास्थायदों स्टारलिनानि गोरोन्थिया बे जे हिन्जाव दंखायो होनना मिथिसेयावबो जों गोसो गोरोबलायदों होननानै थांब्ला जानाय नङा बेखौ मिथिसेयावबो बिसोरो थांबाय आरो फेसबुक पस्ट होबाय जे नोंसोरहा बुंनो जेबो मोन्थाय गैया होननानै नाथाय बेयाव जोंहा मोन्थाय दं मानोना जोङो जोंनि समाजखौ गुबुंले जानायखौ जों हास्थाया दिनै एमजेआ जुदि सानै साथाम हिन्जाव लादोंब्ला एमजेखौ जुदि जेबो खालामनो हायाखैब्ला निस्सय एमजेनि जायगायाव बा एमजेनि खारग'नायखौ नुनानै गुबुनाबो बेबायदिनो सानै साथाम हिन्जाव लानो सेस्था खालामगोन आरो जाय गिबि हिन्जावजों गथ' गथाय खांखाबाय न'खर दाखाबाय बे न'खरफ्रा बारानि सायाव बारा सिलिंखार जालांगोन थिग बेबायदिनो दिनै स्टारलिनानि गोरोन्थिया बे जे मिथिसेयावबो जेन हिन्जाव दंखायो होननानै बेयावबो बारसोमनाया जोबोद गोरोन्थि जायनि जाहोनाव दिनै नोंखौ गोबाङा सोंखारिदों बे सासे देहा फालांगि होननानै जायनि जाहोनाव दिनै नोंखौ मानसिफ्रा बुंदों बेबायदि हिन्जावसाया थायाब्लाबो जेबो नङा बेबायदि हिन्जावसाया माबा मोनसे जाब्लाबो जेबो नङा गाज्रि रावफोरजों दिनै नोंखौ सोंखारिदों बेयो मोनसे दुखुनांथाव जेरावहाय जों सोंखारि जायोब्ला जोङो जिउआव दुखु मोनो दा स्टारलिनानि गेजेरजों आं दिनै जोंनि माखासे लाइमोन सिख्लाफोर नोंसोरखौ आं बुंदों जिउनि जोबथा डिसिसनानो जाहैबाय हाबा जानाय दै बुंनो थाङोब्ला जिउनि गेदेरसिन डिसिसन आरो जोबथा डिसिसनानो हाबा जानाय बेयावखाय नों जायजों हाबा जादों नों जायजों संसार जानो होननानै थांखि लागोन बेखौ थांखि लानाया ओरैबायदि गोथौहै साननानै नों थांखि साननांगोन हाबा जाथ'गोन ना जाथ'वा हाबा आङो बेजों जानांगौ ना जानाङा गोबां सिन्था खालामनो गोनां मानोना जोंनि जिउआवहाय जोङो आरो हाबा जाखांनायनि उनाव आं आइ आफाजों थांना जाहैनोसै होनना बुंब्लाबो जोंहा जाहैनो हानाय खाबु थाया मानोना जोङो खानानै दोनजानाय सासे व्यक्तिफोर बायदि जायो दिनै आंनि बेलायाव आं हाबा जाबाय गोसो जायो आंबो आइ आफाजों थांनानै ग्रें ग्रें गामियावनो थाना रायजो जाहैनो होनना नाथाय दिनै हाबा जानाय हिसाबै जिउआव माबा माबि खामानि मावनाय हिसाबै दिनै आङो आंनि न'खरखौ फेदेरलांनांगौ होननानै न'आव थांना थायोब्ला आंहा गरसेबो थाखा फैनाय नङा बायदिसिना बाथ्रा साननानै दिनै आं थांनो हाया दा थिग बेबायदिनो नोंबो सासे बिमा जागोन बिमा जानानै नोङो मोनसे जिन्ज्रिजों खानानै दोनजानाय बायदि जागोन अब्ला नोङो आयै आं थांगौमोन होनना बुंब्लाबो नों थांनो हानाय नोंहा राहा थानाय नङा बेबायदि अबस्था जायो बेनिखाय जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा जोंनि लाइमोन देरफुनाय हिन्जावसाफ्रा नोंसोरो मोनसे मा होनना बुंगोन थिरांथाखौ बेबायदि लानांगोन जे नोंसोरहा जिउआवहाय दुखु दाहा बेबायदिजों नोंसोरो जाबाय थानो गोनां जाया आरो नोंसोर गाबबाय थानो गोनां जाया आरो गावखौनो दुसिनो गोनां जाया
जे आं सोरजों हाबा जाफ्लांखो होननाय बेनिखाय थिरांथाखौ ला मोजाङै खारन बे मोनसे जिबना ओरैबायदि बेसेन गोनां आरो समायना आरो बे समायना जिउखौहाय नोङो जुदि गेजेर ससेयावनो आद्रि खालामोब्ला गोबां एम्फौफ्रा बारसोमगोन आरो बे एम्फौफ्रा बारसोमनायावहाय नोङो बे एम्फौखौ होखारख'नो हानाय नङा जायनि जाहोनाव एम्फौफ्रा बांद्राय सुयोब्ला फिथाइ सामथाइफ्रा सेवो बिबारफ्रा सेवलाङो थिग बेबायदिनो मानसिनि जिउआवबो जुदि बेबायदि एम्फौफ्रा जुदि बाथाबोब्ला जिउआ नस्थ' जालाङो गोसोआव लादो आरो गावनि जिउखौ मोजाङै दालांनायखौ नोंसोर जेब्लायबो सेस्था खालामदो हामबायसै